गोसो आंनि लांदां लांदां मानो मोनो सिक्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ। फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि आरो फावखुंगुर सानि ब्रह्मनि फाव खालामनायाव नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ। पि खुंगुर हाज'वारिनि दिहुननायाव सिक्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बेनाराव थाबैनो गोसो आंनि रमान्टिक मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। बे मिउजिक भिडिअनि शुटिंखौ दासान्दि दाब दाब जायगाफोराव खालामगासिनो दं। मख'नाय जायोदि गोदानै दिहुननो लानाय बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सिक्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बिगोमा पि खुंगुर हाज'वारियानो लिरदों आरो देंखो होदों। लोगोसे मेथाइखौ रोजाबदों पुर्णिमा आरो तरुण बिथांमोनहा। बे सप्तानि गेजेरावनो नुजानो गोनां बे मिउजिक भिडिअआ रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागोनखौ मिजिंथिनाय फोरमायदों दिहुनगिरि पि खुंगुर हाज'वारि आरो फावखुंग्रि मनालिसा हाज'वारिया। मिउजिकआथ' टाइटेला जागोन गोसो आंनि। मिउजिकनि लिरिक्स आरो टिउनाथ' आंनिनो जाहैबाय। बेयो आंनि बाथि लिरिक्स आरो टिउन। मेथाइखौ रोजाबदों तरुण ओमफ्राय पुर्णिमा। देंखोनि माबाया जाहैबाय मिउजिकखौ होदों मिउजिक डिरेक्टरा सोरांसा बसुमतारी। सिगाङाव जेरखम नायनानै नोंथांमोना रायजोफ्रा बोजबदों बेबायदिनो बोजबदो। बयनिसिमबो खावलायनाय थाबाय गुरैयै। रिलिजआथ' नेक्स्ट उइकआवनो होनाय जागोन। ओमफ्राय फावखुंग्रियाव दं जाहैबाय जा दानि मुंदांखा मनालिसा बयबो मिथिखायो। ओमफ्राय फावखुंगुराव दं जाहैबाय नै फंबाय माबा सानि। बेनोसै। लकेसना बङाइगाव लादों माखासे, ओमफ्राय गौराङाव लादों माखासे, ओमफ्राय नैबे बाथौ मन्दिराव, ओमफ्राय दा मोननैसो ओमफ्राय खाथि खाला लानाय जायगा लाबावगोन आरो। ओमफ्रायो माबानि प्रडाक्शननि नामाथ' जाहैबाय सिक्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शन। सिगाङाव जेरखम अनसायदों बेबायदिनो अनसायदो रायजो राजाफोर दे। आं दा आंनिनो फावखुंग्रि मनालिसाखौ बुंनो थाखाय एसे गुरैयै खावलायनाय जाबाय आरो।